खुलुमबाय फ्रेन्ड्स, दिनै आं नोंथांमोननो सिख्लाफोरनि ओरैबायदि आनबिलिभेबल गुन खोन्थागोन जायखौ नोंथांमोना गोसोआव हमदांथ' मोनदों जानो हागौ, नाथाय सियर नङाबो जानो हानाय। सिख्लाफोरनि बैफोर गुनखौ मोनथिनो थाखाय भिडिअखौ लास्टआवलागै नायदो, जाहाथे मोनसेबो बाथ्रा मिस जालाङा। बरायबाय फ्रेन्ड्स, वेलकाम टु आवर चेनेल सिफुंदा मेल'डि। समजों बारा गेलेयालाबासिनो अय गुरु हजा सुरु। सेंग्राफोरनिख्रुइ सिख्लाफ्रा जोबोद रायज्लायसुलि। बिसोरो रायज्लायनानै जोबोद मोजां मोनो। नोंथांमोना गर्लफ्रेन्ड दंब्लाथ' मोनथिखाबाय जानांगौ, नङा होनब्ला? नोंथांमोना जेब्लाबो गिबि खेब एबा फार्स्ट टाइम लोगो मोनजेननायाव सिख्ला मानसिनि आखल आखुखौ हमदांनो हानाय नङा। सोरबा सासे सिख्लाखौ सोरबा सासे सेंग्राया जोबोद इम्परटेन्स होयोब्ला बेयो बैखौ जोबोद मोजां मोनो। मानोना इम्परटेन्स होजाब्ला सिख्लाफ्रा गावखौ जोबोद स्पेशेल फिल खालामो। नंखायानो जाथों, सिख्लाफ्रा बाख्नायजानो जोबोद मोजां मोनो। आच्छा लोगोफोर, नोंथांमोना गार्लफ्रेन्डखौ बाख्नायफेरदोंना फेराखै? बाख्नायाखै? बाख्नायना नाय, जोबोद अननाय मोनगोन। आंनोबा बाख्नायफ्लानानै लंपेन्ट, गस्ला, शार्ट, टि शार्ट अनेक बुस्थु लाबोयो। सिख्लाफ्रा जेब्ला सोरबा सेंग्राखौ मेजेरो अब्ला बेयो बैनिनो सिमां सुजुबाय थायो, नाथाय रावनोबो फोरमायना लाया एबा खोन्थाना लाया। सिख्लाफ्रा गावनि गिबि खेब मेजेरनाय एबा क्राशखौ जेब्लाबो बावगारा। सिख्लाफ्रा जोबोद सेन्सिटिभ एबा जायखिजाया बाथ्राफ्रा थाबनो गोसोआव नाङो। जेब्ला बिसोरनि गोसोआव सोरबा दुखु होयो अब्ला बिसोरो जेब्लाबो बावा। तो इसी बात पे एक शायरी याद आ गया, सुनाओ क्या? चलो सुना ही डालता हूँ। पलिटिशियननि रादाया जेब्लाबो नंखायसै, बर'आ खौसेथिखौ दासेफायसै आरो रावबो सिख्लाफोरनि गोसोआव दुखु दाहोसै। हिन्जाव माहारिनि गेदेरसिन बेरामानो जाबाय बयजोंबो मोनथिजानाय, बयजोंबो सिनायजानाय मिस्टार सन्देह। I kindly request to all हिन्जाव माहारि that सन्देह दा खालामसै। रिलेशनशिप एबा सोमोन्दोनि बिथिङाव सिख्लाफ्रा नंखाय एबा मिसा खोथा बुंनायखौ जेब्लाबो मोजां मोना। नोंथांमोनाथ' मोनथिखायो सिख्लाफ्रा शपिं खालामनायाव एक्सपार्टखा होननानै, नाथाय बिसोरो हाजार शपिं खालामनायाव एक्सपार्टब्लाबो सेंग्राफोरनिख्रुइ बांसिन फैसा बासायो एबा बासायना लाखियो। जेब्ला सासे सिख्लाया नोंथांनि बेकार जक एबा फेस्लायाव मिनियो अब्ला नोंथाङा सानखादो बै सिख्लाया नोंथांखौ लाइक खालामो होनना। सिख्लाफ्रा गावनि मोजां मोननायजों आखायाव हमना बेरायनो जोबोद मोजां मोनो। सिख्लाफोरखौ सोरबा खामानि गैया होनना बुङोब्ला बिसोरो बै बाथ्राखौ हजम खालामनो हाया आरो जाख्रेबजोबगोन बायदि रागा जोङो। नोंथांमोना सिमाङावबो बे बाथ्राखौ दाबुंसै दे। जेब्ला सासे सिख्लाया सोरबा सासे सेंग्राखौ मोजां मोनो अब्ला बै सेंग्रानि बागै सिख्लासाया थोबसेबो गाज्रि खोथा खोनासंनो हाया। जेब्लाबो सिख्लाफोरजों रायज्लायनाय समाव सिरियास दाजा, मानो होनोब्ला बांद्राय सिरियास रायज्लायोब्ला सिख्लाफ्रा नोंथांनिफ्राय एरायनो लामा लायो। सिख्लाफ्रा सेंग्राफोरखौ जोबोद नेहोयो, वेट खालामहोयो, नाथाय गावसोरखौ नेहोब्ला एसेबो मोजां मोना। फ्रेन्ड्स, नोंथांमोना जुदि सोरबा सिख्लाखौ इमप्रेस खालामनो लुगैदोंब्ला नेहोनाय खामानिखौ दा मावथारहोसै। सिख्लाफोरखौ बिनि नामजों गाबज्रियोब्ला बिसोरो जोबोद मोजां मोनो। सेंग्राफोरनिख्रुइ सिख्लाफ्रा गथ'फोरखौ जोबोद अनसिनो। जुदि नोंथाङा सोरबा सिख्लानिफ्राय एडभाइस एबा बोसोन बियो अब्ला बेयो जोबोद मोजां मोनो। सिख्लाफ्रा सिरियास सेंग्राफोरजों फ्रेन्डशिप खालामनानै बारा मोजां मोना। जुदि सोरबा सिख्लाया रोङाब्लाबो नोंथांनो जानो थाखाय माबा मोनसे संना होयो अब्ला नोंथाङा मोनथिखादो बै सिख्लानि थाखाय नोंथाङा जोबोद स्पेशेल होननानै। सिख्लाफ्रा एक्टिभ सेंग्राफोरखौ जोबोद मोजां मोनो, जेरै रमान्टिक बाथ्रा रायज्लायनाय, बेरायनाय, शपिंआव थांफानाय एटसेट्रा। बांसिन सिख्लाफ्रानो मोजां मोननायखौ खुगाजों फोरमायना लाया, नाथाय बिनि सालाय इसाराजोंसो फोरमायो।
स' फ्रेन्ड्स दिनैनि थाखाय एसेनोसै आरो सिख्लाफोरनि माबाफोर गुन बुंनो थालांदोंब्ला आंनो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनो दाबावसै जाहाथे आं भिडिअ आपल'ड होब्लानो नटिफिकेसनखौ मोननो हायो गोजोन्थों।